जोंनि बड'लेण्ड दानायनायाव जों गफुराव अन्थाइ खुबै जादों बिटिआर हाबदों बेसे गोजोनथाव बे खोथाखौ गोरबोआव जोङो दुखु लानानैबाबो जों बड'लेण्ड बिटिआरखौ मोनबाय कमल बर'नि सायाव दा जों मानो गारनो रायजोफ्रा जानो हागौ गोसोआ ओरैबा ओरै थांदों किन्तु आं हनै दङ एप्रिलाव आं गाबनानै बुंदों आङो खोथाखौ रायखांनो हायाखै गोदो बिटिआर जायाखैमोन बिटिआर मोननाय नङा होननानै बै समाव हाग्रामानि समाव बिटिआरखौ मोननाय नङा होननानै जोङो जेसेबां माबादोंमोन दुखु नांदोंमोन बिनि थाखाय आङो आं बिटिआराव हा लाहैगोन बिटिआराव हा लाहैगोन होननानै आङो रौतायावबो हा बायहैलायदों सिट मोननै दा बेसेबांबा बोसोरनि उनाव नै दा बिटिआर फैबाय अब्ला आं बेसेबां गोजोनथाव गावखौनो गाव देरगानाय गथ' गथाय जोंनि रायजो जोंनि गहपुर एरियाया बिटिआर हाबबाय जोंनि बर'फ्रा बेसेबां गोजोननायनि खोथा गोदो जों आन्दलन खालामनाय समाव हारसाफ्रा जोंखौ होनदोंमोन बे गहपुर एरियाखौ बड'लेण्ड जोङो होआ जुदि मोनसे रिजाल्ट दंमोन बड'लेण्डआ जुदि मोनाबा जोङो पार्टी जागोन होननानै हारसाफ्रा बिराद अनागारि खालामदोंमन असाखे जोङो मोनमारासै मानि थाखाय हाग्रामानि थाखाय सोरनि थाखाय जादों बिसोरो जों होनबा जोङो गहपुराव कलेजाव फरायनायाव जोङो सेस मिथिजोबदों अन्थाइ खुबैनायफोरखौबो जों मिथिजोबबाय बिसोरो आलफाफ्रा फैनानै ओइ बेंगलिफ्रासो बङालिफ्रासो जोंखौ खुबैदों होनबा मालाय जोङो खारजोबबाय जोंहा सिगाङाव जिरायनानै दंमोन जोङो जै होगासिनो दं जै होगासिनो दङ आरो माखासे बावबा थाङा नायबा सासेबो गैला उनाव बिथिं थांखो नागिर नागिर फैबाय स्टेशनाव ज' दंफैजोबो सोरनिबा सेन्देला थाबोबाय सोरनिबा घरि थाबोबाय सोरनिबा सना गोमाजोबबाय स्टेशनाव जों गाबफैलाजोबबाय अब्ला बै खोथाखौ गोसोखांबा गाबनो ओंखारो जोङो जों बिटिआर मोननानै जों गावखौनो गाव जोंनि बिटिआरखौ जों लाखिनो हायाबा लाजिनांनायनि खोथा आइजोफोर गोसोआव लाखि मालाया जेरावखि थाङा जानो हागौ बिसोरो सानख'नो हायैयाव गाज्रि लामायाव थांदों होननानै किन्तु जों बिटिआरखौ लाखिनांगौ अब्लासो जोंनि फिसा फिसौफ्रा साख्रि मोनगोन दा आंनि फिसाफ्रा फरायनानै दं मानो थाखाय फरायना हादोंबाबो जोंना साख्रि मोनाखै जोंहा जेबो उन्नति खालामनो हायाखै थाखा फैसा मोनाखै जोङो नोंखायनो बिटिआर हाबबाय दा बेफोरबायदिनो लासै लासै फिसाफ्राबो देरगालांगोन बा साख्रि मोनगोन माबा मोनसे एप्लाइ खालामबाबो मोननो हागोन गोदो साख्रि एप्लाइ खालामबाबो 2 लाख 3 लाख थाखा होबासो मोनो दा जों खोनानो मोनदों उदालगुरि बायदियाव जै कमल बर'आ हाबनाय लोगो लोगो माने साख्रियाव थाखाखौनो होनांला आरो लामा जेसेबांबा लामा मा होनो गिदिर गिदिर दालां बानायनाय बेफोरावबो बिसोरो मा होनो स्क्रिन फैनाया मा होनो सेंसन मोनो गोदो मोनामोन हाग्रामानि दिनाव मोनामोन मानो आं बोरै मिथियो आं बेहायनो रौतायाव हा लानानै आं दं नालाय आं बेफोर काहानिफोरखौ मिथिजोबो दा आङो सिन्था गैला जोंनि बे गहपुर एरियायाव बिटिआर जाबाय आं दा बेखौ हाखौ फाननानै आं फैफिनगोन दहाय जोंहा जतिया होननानै थांदोंमोन नोङो जोंखौ सैयाबा इउपिपिएलखौ सैयाबा हाखौ फाननानै थां होमबा नों बिटिआर सिंनिफ्राय ओंखारलांगोन थिग बेबायदि दा आंहा गहपुराव बिटिआर मोनबाय हाखौ फाननानै फैगोन आङो दा दंखायो थेवबो आं फाननानै फैगोन जोङो रायजो जादोंमोन इटानगराव हालाय हाफाय दस्रा जायगायाव हा हु गैयामोन अब्ला आं सानबाय आरो आं अबाव हा बायनो अब्ला सानबाय आं बिटिआराव बायगोन दै बिटिआराव गोदोथ' जोङो सिख्ला समाव जोङो होसोजानाय आन्दलन खालामनायाव बिटिआरखौ मोना होनखानाय दा जोंहाबो गुबुंले गोसोजों सानफ्लांनानै बिटिआराव हा लाहैदोंमोन दा बेसेबांबा आं सोमोनांबाय आरो बिटिआर हाबनाय लोगो लोगो कमल बर'नि आमोलाव मोनबाय अब्ला जोङो रायजोफ्राबो गोसो हो जानो हागौ रायजोफ्रा गोसोफ्रा नोंलाय नंखाय नंदों नङा जोङो बुजियावसो सानफ्लाङो जों दाबसे जायगायाव रायजो जानायमोन मैया दाख्लैसो आं बेयाव न' लुनानै थाफैदों सियामपुर गामियाव बिटिआर मोननाय लोगो लोगो दा गावखौनो आं गोग्गा बयबो जौगासिगोन बेखायनो जों दा
सासेना सासे गिदिर मानसिजों जोंनि मोननो हानाय गोहो सक्ति बेखौ सिनायनानै जों बेनोसो होनो हानांगोन नङा थाङा नङा थांदोंमोन बिपिएफनि दाखोल हाग्रामा फैनायाव मिथिङाव माने गले गले खोथाखौनो बुंबाय थायो गले गले खोथाखौनो बुंबाय थायो जाबा दाजा उन्दुनो ओंखारा जों रागा जोंनि सिंब्रायबाय थारबाय आं मा फाग्ला खोथा बुंखो बिलाय माबायदि खमसे खम गोदै रावजों बुंलां जोंना प्रमद बर' फैनायाव बेसेबांबा गोजोननाय खोथा बुंलांदोंमोन बेहा मा उल्था फाल्था 100% होगोन आं जुदि देरहायोबा बेयाव बरफुख्रियाव बिटिसि अफिस लुना होफैगोन आं बै फरेस्टनि मुखाखौ आङो मिनिस्टार बानायना होगोन आं जों गोरलै गथ' जों जाम्बिबाबोथ' जों बुजियोना लेखा फरा नङाबाबो मोजां खोथाथ' बुंना नोङो बेफोरबायदि बुंनायाव जों माने एसे रागा जोंदोंबो गावखौनो सिमब्रिदों मा होननानै फैफ्लांखो आङो एफा सान्दुं गोसायाव आरो जिरायनोबो जायगा गैया मा होनो सायनासालि गैया लांदां दंफां साया जिरायबाय फै बे सान्दुङाव जों थांगोन साथाबो हमनो होआ सान्दुं गोसायाव जों जिरायहैगोन जों जिराया प्रेसार जानानै थैलाबायगोन मानो थांनो होननानै बुंबाय आङो थाङासै दा बे मोजां खोथा बुंगोन होननानै जोंबो खोनासंनो थांदों आरो जेनेबा जों सानदों आरो एफिपिएलआ गाज्रि बिदि नङा बयनिबो खोथाखौ जों खोनासंदों खिन्थु जों अबाव होनांगौ अबाव होनाङा गावबागाव सायख'नांगौ आरो अबे थार अबे गोथार सोरनिफ्राय जों मोन्थाय मोनगोन जेरै जोङो माइखौ देग्लाय जों मोजां गायगोन खालमासि जों मोनजानांगौ होननानैसो गायगोनथ' बेबायदि जों गायनांगोन सासे मन्थ्रि थिखांनांगोन बिदिनो दा रायजोफोर गाज्रिमोन मोजांमोन आंबो रायजोनि जानानै श्यामपुर गामिनि जानानै आं बुंबाय दा आं हले इउपिपिएलआवनो जिन्दाबाद